चिरां जिल्ला बर' जोंनि महरगिरि आफादनि मोनसे ब्रैथि बै लांदां बैसागु बादायलायनाय मोनसे हाबाफारि जादों। बे हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। बर'नि जा हारिमु, आसार खान्थि, राव, थुनलाइ बेखौ दिनै बिथांमोननि जा बिहोमा, बे बिहोमा होनायखौ जोङो बाख्नायनांगोन। बर' हारिखौ गेरेमसा खालामनायाव बिथांमोननि बिहोमाया सुख'नो हायै, जायनि जाहोनाव दिनै बर' हारिखौ मोनसे गिदिर हारि होननानै बिथांमोननि गेजेरजोंबो जों फोरमान होनो हादों आरो जों फोसावनो हादों। गथिखे खोब गोजोननाय मोनदों। बे ब्रैथि लांदां बैसागु बादायलायनाय हाबाफारि आरो बेफोरबायदि प्रग्रामा जाबाय थागोन। गथिखे बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि बर'आ जिखि धोरोमावनो थायाथों मानो, जेखि थासारियावनो थायाथों मानो, बर'नि बे बैसागो फोरबोखौ बोथोरनि फोरबो हिसाबै जों गनायना लानांगौ। बेयो धोरोमनि फोरबो नङा। बेनि थाखाय बे मेसेजखौ नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों मोनगोन होननानै आसा खालामबाय। क'क्राझारनि सिआइटिआव मुं थिसन्नो गोसो जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। सेन्ट्रेल इनस्टिटिउट अफ टेक्न'लजि क'क्राझारा 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय मुं थिसन्नायनि एन्ट्रेन्स एग्जाम खुंनो थांगासिनो दङ। Diploma, BTech, MTech, Bachelor and Master of Design आरो पिएइचडिनि थाखाय एन्ट्रेन्स एग्जाम खुंनाय जागोन। दिप्ल'मा प्रग्रामाव दङ CE, CSE, ECE, FPT, CAI आरो एएमटि। बिटेक प्रग्रामाव दङ CE, CSE, ECE, एफइटि आरो आइइ। एमटेक प्रग्रामाव दङ डाब्लिउआरएइच, सिएससि, एफइटि आरो जिइटि। बेचेलर अफ डिजाइन आरो मास्टार अफ डिजाइनाव दङ एमसिडि आरो पिएइचडिनि थाखाय CE, CSE, ECE, FET, IE, ME, Physics, Mathematics, Chemistry आरो एइचएसएस। बे समाव अनलाइन आर'जलाइ लानाया सोलिगासिनो दङ आरो बियो फैगौ 31 मेसिम थागोन। दिप्ल'मा, बिटेक आरो एमटेकनि एन्ट्रेन्स एग्जामखौ फैगौ 8 जुनाव खुंनाय जागोन आरो पिएइचडिनि एन्ट्रेन्स एग्जामखौ 15 जुनाव खुंनाय जागोन। आबुङै मिथिनो थाखाय एडमिसन सेल सिआइटि क'क्राझारनि मबाइल नाम्बार 9365031406आव सुलाद लानो हागोन एबा query2025@cit.ac.inआव इमेल खालामहरनो हागोन। बेनि अनगायै cit.ac.in एबा admission.cit.ac.in बे मोननै वेबसाइटआव हाबनानै नायनो हागोन।